आच्छा नोंथाङा मा खालामदों बेखौ? बेयाव माने डेट लिरदां 14 तारिखआव दिनै बहायगोन नालाय नेक्स्ट माने मास मोनसे जागोन ना जायाखै जों बेखौ हमनो हागोन आरोखि माने लाबोबाय थागोन सोगोन नालाय बिदैखौ ओंखायनो गावबा गाव डेट लिरनानै दोनो आरोखि टाकि केम्पेल व्हाइट पेकिं इन्डियान रानार गासिबो दंजोबो दाउदै इनकुबेटर बिसोर गासिबो दाउदै 100टा दं बेयाव होदों आरोखि खाजि जायो बिदि मोनसे खाथायदों नेक्स्ट सिङावथ' बार'सो केपासिटि शुद्ध जुलाइनि नैबे गासिबो 14 दंजोबो नायो देखायनांगोन 14 जुलाइ बेयाव मार्किं दंजोबो गासिबो नैबे माने मैया फुंनिमोन आरो बे माबोरै दाउदैया अनाय दिनै ना दिनै ओमफ्राय गाबोनना आलदा भेक्सिन होगोन आरोखि गाबोननिखौ नेक्स्टआव होनसै नैबे डाइरेक्ट आलदा दंखायो नालाय वार्डारा बिदिनो थाना फायखारिफोर लांफैयो बेनो जाहैबाय भेक्सिन बेखौ गाबोन नैबे सेन्सिला नैबे रेगाव बे डेट आलदा आलदा जागोन नैबे 14 जुलाइ ना 14 जुलाइना बे दिनैनि 15 ना गाबोन बेयाव 16 माबायाव 17 बिदिनो आरो बेयाव गेप दङ बेयावबो रेक होनो हागौ आरोखि No, bueno, ojalá ese bueno, ojalá ese bueno. Yo digo, no. Es la mujer, bueno,